खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौ दिनैनि लाइभआव बरायनाय जाबाय। नोंथांमोना WhatsAppआव कमेन्टआव सोंबाय थानायलाय बेखायनो आं दिनै नोंथांमोननो फोरमायनो होननानै फैबाय। नोंथांमोना लाइभआव थाब थाब फैदो, ओमफ्राय आङो खिथानोसै। आङो 50 जनसो जाफैबानो खिन्थागोन। आं दा एसे थाब थाब फैदो लोगोफ्रा जायफ्रा अनलाइन दं बिथांमोना आं खिथानोसै। माथो लाइकखौनो होआरा खायसे। माने आङो भिडिअ बानायनो बाबाय, एक्सट्रा एडिटिं खालामनो बाबाय, बेखायनो लाइभ फैनानै आङो डाइरेक्ट खिथानायसै नोंथांमोननोहाय। माने डाइरेक्टथ' माबाखौ बुंनोथ' मोना इउटुबनि रुलावहाय। मा खबर दादा बेंग्लाय? मोजां। सनिका बाग्लारि हाय हेल'। माने नोंथांमोनाथ' मिथिखासिगौ आं मा खिथानो नागिरदों। 50 जनसो जमा जालांनो नोंथांमोननो फोरमायनोसै आं, ओमफ्राय उनावहाय जायफ्रा नायग्रा बिथांमोना नायबाय थाथोंसै उनावहाय। माने आङो भिडिअखौ एक्सट्रा बानायनो बाबाय, एक्सट्रा भिडिअ खालामनो सानदोंमोन आं, ओमफ्राय एक्सट्रा बानायनो बाबाय आङो। बेनिखायनो नोंथांमोननोहाय डाइरेक्ट लाइभआवनो खिथानोसै होननानै फैबाय आं। ओमफ्राय इउटुबनि रुलावथ' बेबायदि डाइरेक्ट बेथनखौ खिथानो मोना नालाय, आं माने लिरनाय स्पेलिंखौबो डाइरेक्ट इउटुब टिमा बुजिनाय बायदि लिरखायाखै, बेखायनो नेबावनि दसे। मेंबायलै, दासो बाजारनिफ्राय फैदों आं। आमथेखा बाजाराव दसे बेरायहैदोंमोन। ओइ ब्रदार, अमा राजा नार्जारि फाग्ला नाम लायोरा। खोन्थादो दे। र' दसे नेथ'बाव, लोगोफोरखौ एसे जमा खालामग्रोनि। सनिका बाग्लारिनि चेनेल ना मा जाखोथाय मिथिला आं। चेनेलबा खोन्थाहर, बुंनानै होगोन आं। गोजोनथाव नार्जारि, मोजांना खबरफ्रा आदा? मोजां। ओमफ्राय दैजिरि बसुमतारी, रिमान, दे खोन्थादो आदा। खिन्थागोन र' एसे लोगोफोर जुथुम होबावनि आं। ओमफ्राय दा माखासेफ्रा खनले सोंगोनलायना। मेगन मोदै जादोंलै नोगोदनो। दाखालि माबा नाखाथानि ना मा होनो, बेयाव बेरायहैनानै हाय ब्र'। हेलौ मिस्टार एलबार्ट एलफन्स बसुमतारी, दे खोन्थादो बेसे मोनखो ब्रादार? मोनथिनो गोसो जादों। मिन्थिनोथ' गोसो जादों, बयबो सोंगासिनो, कमेन्ट मानि WhatsApp मानि सोंगासिनो। ओंखायनो आङो इउटुबावसो डाइरेक्ट खिथागोन होननानै आङो रावनोबो माबा रिप्लाय होनाय जायाखै। अमा राजा नार्जारि, मा ओंख्रि जानाय रा ब्रादार? ओंख्रिया जेबो गैया, दालि ओंख्रिसो, ओमफ्राय ना बाथोन, ओमफ्राय दाउदै एवनानै दोननाय दङमोन। आं दासो जाफैखादों बाजारनिफ्राय फैना। आंनि चेनेल नङा ब्रादार। दे मिस्टार एलबार्ट क्रिएसन। सोरबा फन हरलायबायलै। फन हरबाथाय जा दिगदार जायो ओमफ्राय आंनि लाइभआव फैनाया। नोंथांमोना जाय एलबार्ट क्रिएसन चेनेलखौ नायाखै, नोंथांमोना थांनानै फन फैबायथाय नेटआनो दानो। फन फैलायबायना नेटआनो दानलांलायबाय। पि बड' चेनेल खोन्थादो ब्र', फाथाबारिनिफ्राय।
हाथाबारिनिफ्रायबा बबे सोर जाखोलै आदा मा गैया कनसेसन मा कनसेसननि नों कनसेसन ना मा होनखोब्रा ना डिस्ट्रिक्ट सोंखो आं कख्लाबारियाथ' बाक्सा डिस्ट्रिक्टसो गोलैयोना आंना चिरां डिस्ट्रिक्ट गोलैयो आमगुरि पुलिस थानानि सिङाव थायो आरो जोंना गामिया आदानि नम्बरखौ बुंना होलै पानिफुरि जाहोलै आङो फार्स्ट पेमेन्ट मोननायखौ ओरैबायदि खुसिजोंनो गारजोबखाबाय दा आंनावहाय 2,000ल' बाखिनानै दङ मिथिबायना लोगोफोर माने आङो सानदोंमोन माने आंनि सन्देहआ ओरैबायदिमोन आरोखि माने आं खनसेनो 40,000सो मोनगोन नामा सानदोंमोन आरोखि माने बेबायदि मोनोब्ला एसे खाथि खालानि लोगोफोरखौ लेंथुमनानैहाय नायगिरि इउटुबार बिथांमोनखौ लेंथुमनानैहाय एसे फिसासा पार्टि होनो सानदोंमोन आं नाथाय दानिया आंनि साननायानो फैमाल खम जाबाय नालाय दानिया फैमाल जाबाय साननाया बेनिखायनो आं दा टारगेटखौ सोलायबाय जुदि 100K थाङोबा खालामथारसिगोन 100K थाङोबाथ' एसे बाराया फैथारगोन बेथना अब्ला साक्सेस जाहैसिगोन आरोखि साननाया दाथ' आदुरासो जाबाय सिमां बायदिसो जाबाय लाजिथाव बाथ्रा र' गोजौआव मा होनदोंमोन पानिफुरि जाहोदो औ बेखौ फरायखांखाबाय आं PK बसुमतारी अमा राजा नार्जारि महायनि नर्थिन मा होनखोरा नर्थिन नों बुजियाखिसैलां नर्थिन ना मा होनखो बिदांस्रि हाजवारि नोंखौ बड'लेण्ड टाइगारा रागा जोंदोंनो माथो है जों आं मिथियालै बेफोरखौ टाइटान दां सोरां आदा नों जुमाय लोङा नामा लोङो मालाबा एसे गोजा लोङो बियार लोङो एसे बारा नङा साहा बायदि खाबनै खाबथाम अनिल बर' आसाम बिजनि हाय ब्र' हेलौ र' जाथारसिगोन 50 जनसो फैलानो नोंथांमोननो खिथानोसै आं आयौ माखासे लाइक होआलै मोजां मोना होनदां पि बड' चेनेल ओइ ब्र' रायजोखौनो जाहोजोबनांगौ नों ब्र' 1K जाब्ला मा 1K जाब्ला 100K जाब्ला होनब्रा है हाखायो दा 100K जाब्लालाय जाहोनो गुबुनफ्रा खिथायालाबो जों खिन्थायो BL प्रडाक्सन आदा चिरां ना चिरां दुवार निसिमासो गोलैयो आंना चिरां दुवार नङा चिरां दुवारा सोनाबहा थाबाय नेरसोन बसुमतारी मा ओंख्रि जाखो गुमै होस बोरैनिफ्राय गुमै जाखोलै आंखौलाय अ बै नामा गवायाव थाग्राया रत्न बसुमतारी गुड इंलिसखौ बारा फरायनाङालै इंलिसनि लिरना गेजेरावहाय मोजां दङ ना मोजाङै दङ दा सम इसोरनि अननायाव इसोरा मोजाङै लाखिगासिनो दङ ओमफ्राय मा होनदों सासे सिनायथि दैमारि मोजां दे दादा थेंकिउ मोजां मोननायनि थाखाय
गोजोननाय थाबाय मोजां मोजां कमेन्ट हरब्ला बिराद गोजोननाय मोनो गोसोफोरखौहाय खुसि मोनो। ओमफ्राय अनसुमा दैमारि हाय आदा दिनैसो लाइभ थानो मोनबाय नोंजों। आं बांसिन फैखाया माने अनेक हेटारफोर बुंनायखाय माने माखासे हेटारफ्रा हारसिंनो ब्लक जाना दंजोबसै दा फाग्लासो। आंथ' डाइरेक्ट इदि हेटार कमेन्ट होयोला डाइरेक्ट कमिउनिटि टाइप होयो नालाय आङो स्क्रिनसट खालामनानैहाय अट'मेटिकलि ब्लक थांना थाहैखायो। आं खालामनांलाया जै स्क्रिनसट खालामनानैहाय कमिउनिटि टाइपाव होबाय अट'मेटिकलि ब्लक बिनि कमेन्टआ इदि जानानै थायो। दा सानैसोल'सो दंसै हेटार कमेन्ट होग्राया। जायाखिसै रा बा लिरनाया गोरोन्थि जालांबाय नामा? हाखु दाखु होबायलै आं। मारै लिरदोंमोनथाय आंथ' दा नुफिननाय जाहैबाय दाहायसो नायफिननो हानायसै। के नार्जारि एसे मोजां खिन्थानायसै ब्र'। मा गिखाव जाखो गिखावलायनाय मानसिफोरा खमायलांगासिनोसो खमायलाङो बारायनो जेनथेन। सोमदोन नार्जारि बोबाव दं ब्र'? दङ न'आवनो दं। बे आंनि गोबाय गिजि न'आवनो दं। बेकग्राउन्डआव दिन्थिनो लाजिदां नोंसिनो इन्जुरबा देखायगासिनो आं। आयौ एब्र' क'क्राझार थांगोन हल टु थिनालि क'क्राझारनि लोगोफोर दंना गैया? क'क्राझार हर टु थिनालि। बार' मिनिट जाबायानो माथो। लोगो सासे फन हरदोंमोन लोगो सासेया दासो खालामफिननायसै आं। बोरै सोलिदों संसारा फंबाय? संसारखौलाय माथो होनबावनाय ओरैनोसै। आदा बाजै दङना गैया नोंना? बाजैया आंना भिडिअ' खेबनो नागिरब्ला माइ सोग्रा दुलि सिङावसो हाबनानै थायोलै। नुनाय नङा नोंसोर। बाजैनिल' सिमां आयौ आयौ आयौ। थै खामानि गैयालै लाइट फैनायनि रावबो थाया। लाइट फैनोबा सासे आइजो लाफानांगोन जायखिया कमेन्ट फरायनो। अबासो नायगोनदां मेगन जोलायनाय। दैथुन नार्जारि बागमारायाव फै आदा गाबोन। है बागमारा बुंनाङारा बागमाराया बांगालनिसो नाम। बर'नि नाम नङा बियो। लकेसनाव सार्च खालामना नाय बांलादेशआवसो बिसिबां बागमारा नाय नोंसोरलाय बांलादेशआव। मा दोनदों बेखौनो खारि बागमारा होननाङा। गाबोन थांनाय जागोन ना जाया मिथिला आङो। मैयाबो टारगेट गैयामोन ओमफ्राय लोगोफ्रा थांनाय हिसाबै थांफाबाय। सोरां बर' दे आदा एसे थाब खिन्थादो। लोगोफ्रानो ओंखारलांबाय थायो फाग्लासो। टाइटान दानसोरां मा नाम लायोलै आयु ना नामानो थेंगा जाखो। खोन्थादोलै बाजैखौ माबार दादा। है बाजै गैया फाग्ला। दा जिगाब बुन्थाखौनो एकदम बानायहरलाबायनानै
खसा गाहोनानै खिथागोन आं नोंसोरनो अनसुमा दैमारि आदा बाजैखौ मा होनदों बाजै जौ हायोब्ला मा गोरा र' थांलायबायसो हायोब्ला खिन्थाना आदा मा बाजै जौ जाखो बेगावारि खिनो ओंखारदों र' दसे मिस्टार एलबार्ट क्रिएसन मैया माखौ मोनायावसो फै आंनाव आंगौमोन आदा लाइभखौ हरावब्लासो गासैबो अनलाइन थायो ना मानसिफ्रा होद नायालै हरावब्लाबो हौवाफोरनिखौ नाया सिख्लाफोरनिखौसो नायो नायबा नायबाय नायाबा नाया दसे लाइभ होनानै दोननोसै ओमफ्राय जोब्बाय फिनिश आं नायिखायनो लाइभ फैखाया बांसिन बर'फोरनि आबाद मावनाय मा एफा गोलाव नामब्रा एग्रिकालसार ना मा जाखो थास' बिबारनि ब्रडार सनिका बाग्लारि खिन्थादो दे दादा लोगोफ्रानो थांफिनबाय थायो माथो उफायबाव खिथानाङासै ब्लक खालामगोन बेयाव बिनि जायगा गैया र' आदा हासुनो फाल्थुसो होबायना माला मानसिफ्रालाय आदा लोखि फुजा बेसे जानाय नोंसोरनि सानथामना बेसिबां जाखो आं हिसाब गैया हिनजावनि बाथ्राखौ दोनथ'लै फार्स्ट पेमेन्ट मोननायजों रिसार्ज सोना हरब्रा रिसार्जआ आंना गैबावामोन बेजोंसो सोना लादों रिसार्जखौनो सोनो हाबावाखैमोन आं कमेन्टखौ खरा फरायब्रा होद बुंब्रयो फराया बोरैबाला खुगाया थब्र' थांब्रयो आंनिया ओमफ्राय मा होनखो ओमफ्राय सोगोना हाथ'ला दा सोनो आंनि मुलिनि दामबानोसै फैसाया दा जा गारनांगौ गारजोबखाबाय साफाखासै दा आं मोनसे मुलि बायनो नागिरदों बे मुलिनि दामल'सै आंनावहाय नोंथांना अब्ला खोनासंनायनि उनाव थाङोना मायो थांदो बारा गोबाव आं लाइभ थालिया बेरायहैफिननायसै आङो बाजाराव भिडिअ'बो बानायनांगौ दंमोन मानसिफोरखौ रायज्लायलाबायनांगौ साला थै होनबा आं नोंखौ सापर्ट खालामा बै सापर्ट खालामग्राफोरनाव माबा नों सापर्ट खालामग्राफोरनाव बिहरदो आं मिथिया इदिखौ जायखौ नों सापर्ट खालामनो गोसो बिथांमोना हरबाय थायोबा बिथांमोनखौ सापर्ट खालामदो आंदि जुजाइनि साननायखौ
नाजावा। फिसा थाल्ला होननायनिखा सिदा खोथा। थै खिन्थादो र' माखौ फरायबाय थायो। खिथानोसै दे खिथानोसै। माने आंनि जिनाखि दा आंनि दा जेनाखि साबसक्राइबारफोर दङ बिथांमोना माने आंनि बासिनानै फैनाय बायदि गोजाखा लोगोफ्रा। ओरैबायदि थख' बासिनानै फैनाय बायदिखा। ओमफ्राय जायफ्रा हेटार कमेन्ट खालामो, जायफ्रा बखि हरो बिथांमोनाथ' साबसक्राइब खालामखायानो। जायहा सलायो बिसो नुयो। 65 जन दङ साबसक्राइब खालामाखै। 65% मानसिया साबसक्राइब खालामाखै आरो। जोंसो नुयो सोर खालामाखै सोर खालामदों। दानि जेनाखि आंनि साबसक्राइबारफोर दङना बिथांमोना ओरैबायदि मोजां, ओरैबायदि थख' बासिनानै फैनाय बायदि गोजा आंनि साबसक्राइबारफ्रा। माने गुबुनफोरनि बायदिलाय दाला दिला थाजोबगौमोन, नाथाय आंनिया बासिसो फैनाय बायदि जादों आरोखि साबसक्राइबारफ्रा ओरैबायदि। ओमफ्राय जायनाखि गोदान भिउवारफोर गोदान नायो बिथांमोना नायग्रोमोना साबसक्राइब खालामा। बिथांमोना नायै नोंनि भिडिअखौ हगारफ्रामबो नों मोनबेसे भिडिअ हगारो बे भिडिअखौ नायबाय थानायनि उनावसो बिथाङा लासै मोजां मोनलाङोला बिथाङा चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै लायो आरो। नैबे आरोखि बे खेथ्रआव दा आंनि चेनेला दङ आरो। ओमफ्राय दा नायग्राया दङ 65% दंबावो नायग्राया। ओमफ्राय 35%आ साबसक्राइब खालामबाय आरोखि दा नायहोनो। ओमफ्राय दा 65%आ दा बाखि दंबावो आरोखि खालामाखै। बिथांमोनाबा मालानि समाव मोजां मोननानै खालामगोन आंथ' मिथिया, बिथांमोननि गोसोआसो खिन्थागोन। ओमफ्राय आङो दा फार्स्ट पेमेन्टखौ मोनदों जाहैबाय, आङो नोंथांमोननो डाइरेक्टलि खिन्थानो हाया। माने बे इउटुबनि रुल्स दङ। आङो मबाइलजों रुजुनानै खिन्थानोसै नोंथांमोननोहाय। रेडमि 6 प्र'नि दामखौ नोंथांमोना मिथिगौ बेसे लायो? बे रेडमि 6 प्र'नि 3000 गाहायाव मोनदों आरो। नोंथांमोना नायब्ला मिथिगोन बे रेडमि 6 प्र'आ बेसेबां लायो मार्केटनाव। दा बेनि 3000 गाहायाव आङो मोनदों, जोबोद खमावनो मोनदों। दा बेनो आंनि फार्स्ट टाइम पेमेन्ट। बेथन माने पेमेन्टसो होनफ्लांलाय, पेमेन्ट होनलाय इउटुबसो मा बुजिहैयो। आदा बाजैया नोंथांमोना बुजिदोंना बुजियाखै कमेन्टआव खिथाफिनदो दानिया। आदा आंनि फर्स्ट ब्लग इउटुब चेनेलखौ बुंना हो खनसे। बड'फनि मिथ चेनेलनि नामखौ मोजां लायो मानसिफोरा। थेंक इउ स' माच ब्रदार खोन्थानायनि थाखाय। गोजोननाय थाबाय। बुजिबाय दा? ओमफ्राय बयबो बुजिबाय दा बेसेबां मोनदों ना बुजियाखै? खिन्थालाय बुजिना बुजियाखै? हेल' आदा बेर'निका गयारि। सोर बेर'निका गयारि? आंनि सिनायनायसो नामासै? बेकग्राउन्डखौ नायदों नै मैगं फोगासिनो। नै मुला लाफा दुन्दियानो। गिदिंलांबा बोरैबा। बुजिबाय आं रायजोफोर, नोंसोरलाय मा ओंख्रि जायामोन? ओंख्रि गैया आंना ना बाथोन दालि जहल ओमफ्राय
दावदै मामप्लेटमोन। बेर'निका गयारि आंनि सिनायनाय नामा खिथाहरलाय। सिनायनायबा सिनायनाय हरलाय आरो सिनायाखैबा ओहो सिनाया। नाम अनेक दं बेर'निका नामा संसाराव बेनो बांसिन दंदां। मबाइलाबो चार्ज गैला लागायगासिनोसो दं नै चार्जार ओरैनो लाइट होदों। नार्जारि मा ओंख्रि जायामोन आदा बेसे खिथाबावनो रा आंलाय। गुकुल नार्जारि लाभ फ्रम बेंगलर। नै थांगासिनो दङ फैगोन सप्तायाव बेंगलर। आदै मा आदैमोनलै? अह बुजिबाय साला बियादैसो सिनायबाय दे। बेर'निकाया नोंनि मा होनदों नङा बियादैसो बिदानि फिसाजोसो। मा जायगायाव आदा बेंगलर नों फैगोन जायगाया? खुनु थिग गैथ'वा जायगाया दाबो। मा जागोन एमजि रड नङाब्ला कालियान नोगोर जानो हागौ मोननैनि गेजेराव। अके गुड। सोर सोर बुजिखो खोन्थानायखौ खिथाहरफिन दे। टिकेट जाखाबाय नामा? टिकेटखौ दानथ'वाखै एसिसो दानगोन। माथो भेक्सिन लानांगौलायनो बेंगालराव थांला नंगौना नङा खिथाहरलाय? बेल प्रडाक्सन आदा फन फैलायबाय साला। हेल' आदा माबोरै दं? मोजाङैनो दं आं। मोजां नुदोंना नुवाखैथाय पिकसार कुवालिटिखौहाय टावारा नांगोन नाङा मोनबाय थादों आं। खिथाहरलाय मोजां नुवाबाथाय दानफिननो गोसो जायोलै आं। नंगौ नों जेरावखि जाया खामानि मावा मानो नांखागौ सेकेन्ड दसे भेक्सिन मा होनखो सेकेन्ड दसे भेक्सिन नांगौ सार्टिफिकेटखौ नांबावगौ माथो भेक्सिन लाला खामानि मावहोवा माया होनना बुङोलाय माथो मानसिफ्रा बिदिसो खोनाफैदों। भेक्सिन लाला बोरायोरा मानसिफ्रा लाजाया।
भेक्सिनजों माबा मोनसे सोमोन्दो दङ। बे भेक्सिन थुजाबायथाय मानसिखौहाय बोराय महर नुयो सेंग्रालाबो। नोंथांमोना खेल खालामलाय, मानसिया बोलो खमायो, मेगननि पावारा खम जायो। भेक्सिनजों माबा मोनसे रिलेटेड दंथारो। बेखौ दाबो रावबो नायबिजिरा आरो। आंनि बैसोजों नोंसोर रुजुनो हाबावो। बिथाङा रमान फरायनो मोनलायनाय मानसि। आंनि जोनोम जायगायानो जादों इउटुबनिफ्राय फार्स्ट बेथनखौ बेसेबां मोनखो दिनै आदा? मोननायाथ' साननै सानथामानो जाबाय। आं खिथाखाबायमोन, नोंथाङा नायाखै खोमा, आं खोन्थाखाबायमोन दहननो। माखासेखौ दा थाममेल्सआव लिरना होनोसै आं। 32 मिनिट जाबाय, आङो दोनथ'नायसै बायदि जाबाय आङो। लोगोफोर लिंहरगासिनो बेरायहैनोहाय। दिनैथ' जेबो भिडिअ बानायनाय जायाखिसै। मैया फुटबल मेचआव बेरायहैनायनि ससे ब्लग दङ, बेखौनो होसाबनोसै गाबोन। बेफोर जायाव दै लोंनायसो आदा। बबे बाथ्राखौ बुंखो? बुजिबाय दे ब्र', मोजां नुदों आदा। ओइ बाहाय फैलाय। फ्रि दैमारि, ओइ आदा, नों दाखालि कल खालामनो थिननाया ओरैबायदि जादों, माने ब्लगिं खालामिनो नाम्बारखौनो लानो बावदों आं देरहासार इस्लारिनिफ्राय। ओमफ्राय दा मैया बिहरदोंमोन आं, बेबो बावखोना माखो बिजि नामाथाय हररोङाखिसै आदा देरहासारनाबो। दासो हमनो हाबाय आं फैनायाव, आं मैया नायदोंमोन नोंनि भिडिअ'खौहाय। गाबोन गोदान सरखारखौ एसे जावनो होनदोंलै गाबोनहाय। एप्लिकेसन नाजावैखौहाय एसे बोराबना दं आं। दे फंबाय, जेबो नङा। आं लायोबा आं नाम्बारखौ खिन्थानोसै लाइभआवनो, सोर सोर लायो लाथोंसै। माखासेया डिस्टार्बसो खालामगोन नामा फन खालामबाय थानानैहाय। सोरबा नाङैनि फन बुयोलै। खामानि गैयालाबो ओंखायनो बालायलाङो आं माबायाव हगारनो। एकदम डिस्टार्ब मोनो सोरबा नाङैनि फन बुयो खामानि गैयालाबो। फन नम्बरखौ होनांगौ नामा? होनांगौ होनखोना होनाङा होनखो फन नाम्बारखौबा होननानै थाबाय।
डिस्टार्बआलाय जाखायो अनेकनो सोरबा सोरबा नाङैनि कल खालामोना खामानि दंब्लाल' कल खालामनांगौ ओमफ्राय नाङैनि कल खालामो ओंखायनो आं दाबो पाब्लिक जायाखै आंनि नाम्बारा सिगांनि भिडिअ'फ्रावला बहायबा दंलाबायो डिसक्रिपसनाव आं होनानै दोनदों। आं दा लाइभनिफ्राय ओंखारथ'नो सानबाय दा जायफ्रानाखि आंजों लोगोसे जोबजासिम लाइभआव थाफाबाय बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय नोंथांमोन आंजों लाइभआव थाफानायनि थाखाय। दा जायफ्रा फैनो हायाखै बिथांमोना बे भिडिअ'खौनो नायथोंसै आङो आपल'ड होनानै दोननायसै एसेनोसै गोजोननाय थाबाय बयनिसिमबो। दा आं गाबोन गोदान सरखारनि सायाव एसे सावरायगोन माने आंखौ थगायनाय बायदि जादों बिथांमोना बेखायनो आं बे खोथाखौ गाबोन पाब्लिक खालामगोन आरो। दा दिनैनि थाखाय बेखिनियानोसै बाय बाय। ओरैनोब्लाबो आंनि चेनेला निउस टाइमाव बास्लायहैखासिगोन दायो बियो।